खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव पर्बतजरा ओनसोलनि जे थार्माल पावार प्रजेक्ट गायसननायनि सायाव गोबां बिदिनो दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौ नुनो मोनदों आरो बे समावनो बिटिआरनि बा बिटिआर सरकार एबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो गोबां बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङाबो रोखा बाथ्राखौ बुंबाय थादों जे बे समाव पर्बतजरानि जे थार्माल पावार प्रजेक्ट बे प्रजेक्टआव रायजो राजानि माइरं गरसेबो खहा जाया होननानै बुंबाय थादों आरो बे समाव रायजो राजाफोरनो फोरमायबाय थादों जे बे समाव रावबो बा रावनिबो बे समाव नखरनि सोरनिबा नखरनि हा एसे थांगोन बे माब्लाबाबो जाया होननानै बाथ्रा बुंथिबाय थादों जे बिटिआर सरकार एबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारी बिथाङा आरोबाव बिथां रनजित बसुमतारी बिथाङा रोखा खालामनानै होदों जे पर्बतजरानि थार्माल पावार प्रजेक्ट बे प्रजेक्टआव रावनिबो नखरनि हा एसेबो एबा माइरं गरसेनिबो हा बे समाव खहा जाया होननानै रोखा बाथ्राखौ बुंथिना होदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आं नोंथांमोननो प्रमाण होखारै बुंनो हागौ मानोना आंनो बे डिपार्टमेन्टखौ सामलायगासिनो दङ। माइरं गरसेनिबो हा रावनिबो बेवहाय खहा जाया आरो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव रावबो रायजो राजानि एबा बै पाग्लिजरा ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरनि एसेबो हा थाङा होननानै रोखा बाथ्राखौ बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो बे ओनसोलखौ लानानै आरो बे पर्बतजरानि पाग्लिजरा ओनसोलनि थागिबि रायजो राजाखौ लानानै बिपिएफ राजखान्थि हान्जाफोरा गेम गेलेदों एबा खेला गेलेदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बिपिएफआथ' गेम गेलेखागोन दा बिस्रा राहायानो गैला दा मानसिजों दाङाबाजि लाबोफिननाय राजखान्थि गेलेगासिनो दं बेखौनो आं बुंनो नागिरदों। बिथांमोननि टारगेटआ ओरैबायदि दावराव दावसि जायोबा गावस्रा पलिटिकेलि लाब जायो। आगोलनि बायदि जोंनि गेजेराव थैनि बाना बोहैबा बिथांमोना लाब जायो। आगोलनि बायदि जोंनि गेजेराव बिदा फंबाय सैलाय जायोबा हारसा बर' डिफारेन्स फैयोबा बिथांमोना लाब जायो बेखौनो लाबोफिननो नागिरो। कंग्रेस राजखान्थि हान्जा आरो बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया बे ओनसोलखौ लानानै थागिबि रायजो राजाफोरखौ लानानै बे समाव राजखान्थियारि भाबै बिथांमोना खेला गेलेबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बिथाङा बुंथिदों जे बिपिएफ राजखान्थि हान्जा बे बिपिएफ राजखान्थि हान्जाया जेसेबांनो दावराव दावसि जायो जेसेबांनो बुथार गुलुंनाय जायो बे जेसेबांनो मोनसे गाज्रि थासारि जायो बिथांमोना राजखान्थियारि भाबै मुलाम्फा जायो होननानै गोख्रों अजद खालामदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानिया जिखिनि थासारि दावराव दावसि जायोब्ला बुथार गुलुंनाय जायोब्ला आरो गाज्रि मोनसे थासारि जायोब्ला बिथांमोना मुलाम्फा जायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा अजद खालामदों जे बिपिएफ राजखान्थि हान्जाया मोनसे गाज्रि जुदि थासारि जायोब्ला मोनसे दुंहाव थासारि जायोब्ला बिथांमोना मुलाम्फा जायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। जाहानि जेंना बे जेंनाया ओरैबायदि बेयो कमप्लिटलि प्रप'ज रिजार्भ फरेस्टमोन बेखौ जोङो रिजार्भ खालामनानै जों बेखौ इन्डास्ट्रि मोनसे गायसननो नागिरदों जाय इन्डास्ट्रियाव हाजार मानसिनि समस्त 35 बोसोर जोंनि बर'नि जा सोमावसारनाय बे सोमावसारनायाव खहा जानाय जोंनि जा रांखान्थि बिथिं बेखौ बुरखांनायनि जों लामा लादों आरो बेवहाय बिपिएफआ जाबायदि गेम गेलेदों बिपिएफ आरो कंग्रेसआ आं नोंथांमोननो प्रमाण होखारै बुंनो हागौ मानोना आंनो बे डिपार्टमेन्टखौ सामलायगासिनो दङ। माइरं गरसेनिबो हा रावनिबो बेवहाय खहा जाया। बिनि अनगा पर्बतजरा हालामा भारत उदांस्रि जानायनि 78 बोसोरनि उनावबो दिनैसिम हानि पाट्टा मोननो हायाखै बेखौ जोङो थांनाय बाराव 1245 नखरनो जोङो हा होदों आरो बे बाराव जोङो 1500 नखरनो 29 तारिखआव जोङो हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ। बिपिएफआथ' गेम गेलेखागोन दा बिस्रा राहायानो गैला दा मानसिजों दाङाबाजि लाबोफिननाय राजखान्थि गेलेगासिनो दं बेखौनो आं बुंनो नागिरदों। बिथांमोननि टारगेटआ ओरैबायदि दावराव दावसि जायोबा गावस्रा पलिटिकेलि लाब जायो। आगोलनि बायदि जोंनि गेजेराव थैनि बाना बोहैबा बिथांमोना लाब जायो। आगोलनि बायदि जोंनि गेजेराव बिदा फंबाय सैलाय जायोबा हारसा बर' डिफारेन्स फैयोबा बिथांमोना लाब जायो बेखौ